Hey guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे चेनेलाव फिन खनसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। बहुत गोबावनि उनाव दिनैसो ब्लग लाबोलायबाय आरोना। माने जोंहा दिनै न'आवहाय फुजा होनाय दं आरोना, ओंखाम गोरलै जानाय। स' आं बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरबाय। भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना लोगोफोर। स' बिदिब्ला थौदो गोबाव खालामालासिनो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थौदो। नै जोंना फिसालाया दुगैयाखै, मेमब्राब्रां जाना दङ, बिराद गगा मोनदों आरोना। बिमायासो देलायलाय, ओमफ्राय फिसाया दुगैयाखै आरोना नै। दायो ओमफ्राय जोंहा बाथौ दुमगासिनो आरोना, बाथौ गोदान बुंगासिनो। ओमफ्राय आङो हायोबाथाय देखायलांगोन आरोना, मानसि थाबाथाय भिडिअ लानो बोरैबा मोनो आङो। ओमफ्राय थेवब्लाबो आं एसे सिरि सिरि भिडिअ बानायगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय दे लोगोफोर। दायो नै बाथौ दुमगासिनो आरोना लोगोफोर, बेथिंजाय बाथौ दुमबाय थादों। बाथौ दुमनाया जाबायमोन आरोना लोगोफोर, नै माबायदि नुदो खोन्थाहरब्लानो जाबाय आरोना जोंहानि बाथौखौहाय। दायो जोंना हासबेन्डआ फुजानि जगर लागासिनो आरोना, फुजानि एसे जगर खालामबाय थादो। Hai, Cigo. Lama ulang tahun yang nunggu sini. फुजा होखांबाय आरोना, एसे खुलुमबायबो। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादे, नांलाजोब्बाय निला दासो नायदों आङो। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना। पनिर संदों नै जोंहा दिनै फुजानि। टेस्टी पनिर नै, पनिर संदो दिनै फुजानि, मिरामिस आरोना दिनै। अनला संदो नै, अनला मोनबाय आरोना नै, अनला फाख्रि लाइजों।
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.